लोगोसे मोनसे खौरां ओंखारबावदों दा जे दिनैहाय सोरबा मइनुल हक होननाय सासे मानसिया बिथाङा कंग्रेसाव जइन जागोन होननानै बिथांखौ जोंनि थांनाय बिटिआर इलेक्सननि सिगां जइन जादोंमोन बिथाङा जोंनि इउपिपिएल हानजायावहाय बिथांखौहाय भाइस प्रेसिडेन्ट बिबान होनाय जादोंमोन किन्तु जोंनि चन्द्रपारायाव क'क्राझारनि चन्द्रपारायाव जानानै थांनाय 3 बोसोरारि जोंनि जे बोसोरथामारि जोंनि कनफारेन्स दङ बे कनफारेन्सनि गेजेरजों बिथांखौ सायख'नाय जायाखै बिथाङा सिगाङाव जोंनि भाइस प्रेसिडेन्टमोन किन्तु 2022 मायथाइनि जोंनि 13 नभेम्बराव जे जोंनि कनफारेन्सनि गेजेरजों कमिटि दानाय जादोंमोन बेयाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट जानानै गैला जोङो सिगाङाव 13 नभेम्बरनि सिगां 13 नभेम्बर 2022नि सिगां जोंहा गासै 25 सा भाइस प्रेसिडेन्ट दंमोन किन्तु 13 नभेम्बर 2022नि उनाव जोंहा मात्र 3ल' भाइस प्रेसिडेन्ट दङ जोंहा 4 भाइस प्रेसिडेन्टनि पस्ट दङ नाथाय 3खौल' जोङो फिलआप खालामदों बिनि गेजेराव जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट लोगोसे जोंहा जोंनि बिटिआरनि एसेम्ब्लिनि स्पिकार काथिराम बर' बिथाङा जोंहा भाइस प्रेसिडेन्ट लोगोसे जोंहा आफजाल हक सरकार होननाय 3 जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ दिनैनि तारिखाव जोंहा रावबो मइनुल हक होननाय भाइस प्रेसिडेन्ट गैया बिथाङा जोंनि इउपिपिएल हानजानि जेनेरेल सासे मेम्बार हयथ' जानानै दङमोन किन्तु जोंनि लिस्टआव जेनेरेल मेम्बारनि लिस्टआवबो बिथाङा गैया गतिके बिथाङा दिनै खौरां बिजोङाव बा ससियेल मिडियायाव जे फोसावदों जे इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्टआ दिनै माने इन्डियान नेशनेल कंग्रेसआव जइन जानोसै होननाया जिखुनु मानसिया जिखुनु हानजायावनो जइन जानो हायो किन्तु बिथाङा दिनै इउपिपिएल हानजानि सोद्रोमा नङा बा बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट नङा बिथाङा जाहाथे खौरां बिजोङाव गावखौनो इउपिपिएल हानजानि भाइस प्रेसिडेन्टमोन होननाय फोसावनायखौ बन्द' खालामो नङाबा बिथांनि सायावबो जों गोख्रों राहा लानाय जागोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003999187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन